थारैनो बे बुहुमाव सोलिबाय थानाय मोनसे दावहाया जे जों आमेरिका, इजराइल, इरान बे मोनथाम देशनि गेजेराव जे दावहाया जागासिनो दं दा बियो थारैनो जोबमारसिगोन नामा? दा बे जोबनायनि लामायाव फैगासिनो दं नामा? दा दिनैनि समाव आरोखि दिनैनि दिनाव मोनसे मोजां खौरांखौ जों फैनाय नुनो मोन्दों आरोखि। मानो होननानै बुङोबा टिभि निउसफ्राव जों नुदों इराननि मिनिस्टारफ्रा टिभि चेनेलफ्राव फैनानै मोनसे इन्टारभिउ लानाय बेखौ नुनो मोन्दों। दा बेहाय माने आमेरिकाजों मोनसे रायलायनाया सोलिदों, एप्रच खालामलायनाय बे बुस्थुआ जादों। माने फार्स्ट स्टेप सोलिजेनबाय दा बिदि मोनसे बाथ्राखौ जों नुनो मोन्दों। दा ओरैहाय आमेरिकाया बुंदों बे दावहानिफ्राय सप्तानै सप्ताथामनि गेजेरावनो कमप्लिट माने ओंखारसिगोननि बाथ्राखौ फैनाय जों नुनो मोन्दों। दा बेखौ खुद निजे इउएसनि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआनो बुंदों। दा बेफोर जुदि थारैनो जामारोबा बुहुमाव मोनसे बिराद मोजां थासारिया फैफिननो थांगासिनो दं आरोखि। दा थारैनो जानांगौ बे थासारिया मोजां थासारि फैफिननाया थारैनो बुहुमनि थाखाय बिराद गोनांथार। मानो होननानै बुङोबा मोनफ्रोमबो जेरावबो बेफार फालांगिजों लोगोसे बेनि इक'नमिक ग्रोथ हादोरनि जे जौगाथाय बेफोर गासिबो थाबथानानै दंजोबोमोन नङा होमबा रायजोफोर। दा बेफोर बुस्थुआ थारैनो दावहाया थाबथामारोबा बा सिजफायार बा एग्रिमेन्ट खालामनानै मोनसे समाधानाव फैयोबा थारैनो मोजां मोनसे दावगानाय बा डेभेलपमेन्ट जाफिननाय मोनसे समखौ जों नुनो मोनगोन आरोखि। दा बिदि जायोबा मोनफ्रोमबो हादोरनि थाखाय गासिबोनि थाखाय बेफार फालांगिखौ लानानै जान बाहन थांलाय फैलाय गासिबो मोजां जाजोबगोन आरोखि। दा बिनि इक'नमिकफ्राबो ग्रथ जाफिनजोबगोन आरोखि। दा मोजां बाथ्राया बेनो बिथाङा सप्तानै सप्ताथामनि गेजेराव दावहानिफ्राय कमप्लिट ओंखारसिगोन बिदि मोनसे बिबुंथि होनाय बा ससियेल मिडियायाव बिदि खौरांखौ जों मोन्दों। नाथाय सोर मोनथिनो नङा होमबा रायजोफोर। बेराफारसे नों सबसे बुहुमनि देरसिन लिडार दा बिथाङा बुङो मोनसे खामानिखौ मावो मोनसे आरो सानो माबा मोनसे सोर मोनथिगौ नङा होमबा रायजोफोर। दा बियो मोनसे खायदा बाहायनानै आरो उनाव गाग्लोबफिनोबा बिदिबो जानो हागौ नङा होमबा रायजोफोर। दा सुग्लाय होनानै जुदि मोजां मोनसे लामायाव फैनानै आरो बेखौनो आरो जुदि गाग्लोबफिनोबा दावहा खालामफिनोबा जिहेथु जों दा नुगासिनो दं बिथांनि जे बिबुंथिफोर थारमाने बियो माने बिराद गोब्राब आरोखि बेखौ ट्रेक खालामनो आरोखि। दानो होनो आलदा खामानिखौ मावो दानो आलदा दा बिदि आरोखि। दा बिदि खेथ्रआव सारा बुहुमावनो मोनसे कनफिउजन टाइपनि माबा जाहैबाय आरोखि। दा समखौ नेनानै थानांसिगोन रायजोफोर नङा होमबा। दा बबे समाव मा जायो माब्रै जुदि साबसिन जुदि लामायाव जे सावरायनाया फैनानै जुदि सलुसना मोजां जायोबा थारैनो बुहुमनि थाखाय मोनसे बिराद जौगानाय बे समा फैफिनगोन। दा दिनैनि टपिकआबो बेनोमोन रायजोफोर। नोंथांमोनहा इन्ट्रेस्टेड मोनबा लाइकबो होदो। दा बेनोसै रायजोफोर गोजोन्थों।